जय बर' हारिनि लोगोफोरनो नामनि गेजेराव दिनै मोनसे आपडेट लानानै फैदों। आपडेटआ बेनोखि बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट खाम्पा बरगयारी सारा दिनै पार्टिनिफ्राय रिजाइन होबाय। बिथाङा गावनि इनएबिलिटि माने पार्टियाव सम होनो हायैनि थाखाय ओमफ्राय माने गोबाव समनिफ्राय बिथाङा पार्टिनिफ्राय माने सोमोन्दो लानानै खामानि मावनो हायाखिसै। माने हयथ' जानो हागौ गावनि न'खरनि माखासे प्रब्लेमनि थाखाय न'खरनि माखासे खामानिनि थाखाय बिथाङा बे खामानिफोरखौ मावनो हायाखै जानो हागौ। जायनि फलाव बिथाङा दुखु मोननानै गावनि अबहेलाखौ मोनदांथिनानै आरो बिथाङा दिनै पार्टिनिफ्राय रिजाइन होनाय जाबाय आरोखि। नाथाय बिथाङा पार्टिनिफ्राय रिजाइन होनानै माने बाहा हाबगोन बा गोदान मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबफिनगोन नामा बिनि मोनसे जेबो क्लु मोननाय जायाखै। जास्ट बिथाङा सिगांनिफ्रायनो खोनाबाय थादोंमोन बिथाङा माने बिजेपिआव हाबसिगोन बा मा होननानै बुङो इउपिपिएलआव हाबसिगोन होननानै मोनसे रिउमार सोलिबाय थादोंमोन एबा बेखौ जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि सारमोना बुंबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो लिराखै। जास्ट बियो गावनि माने लेटाराव लिरनाय बायदिब्ला गावहा माने सम होनो हायाखिसै पार्टियाव एसेबां गिदिर दायथ' भाइस प्रेसिडेन्टलाय नङा होमबा मोनसे पार्टिनि। दा भाइस प्रेसिडेन्टआव दायथ' लानानै बिथाङा जुदि खामानि मावनो हायाबा सम होनो हायाबा बिराद मोनसे प्रब्लेम जागोन ना। स' बेखौनो गाव मोनदों होननानै जानो हागौ बिथाङा मा होननानै बुङो गोसोआव आघार मोनदों आरो आघार मोननानै बिदिबा आं जुदि सम होनो हाखालाबा पार्टियाव नङा होमबा अब्ला आं माला थानानै बिदि मोनसे फैदों खोमा सारासो मिथिसिगोन। दा बेनिखायनो बियो दिनै रिजाइन होनाय जाबाय। दा बिथाङा मिथिया गावनि न'खरनि प्रब्लेमनि थाखायबो जानो हागौ। हयथ' गोलाव सम पार्टियाव माने थानायनि थाखाय न'खरनि गथ' गथायफोरजों सम होनो हायाखिसै बेखौ मोनदांदों दुखु मोनदोंबो जानो हागौ। दा बेनिखायनो हयथ' बिथाङा गावनि फेमिलिजों न'खराव फिसा फिसौजों हयथ' सम होनो सानदों बा बिथाङा आरो फिन आरो जेनेबा दा पार्टिनिफ्राय रिजाइन होनायनि गेजेरजोंहाय आरो गोदान मोनसे हयथ' रिजनेल मोनसे बा आनसलिक मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबफिनगोन बा बिजेपिआव हाबफिनगोन खुनु बिदि मोनसे माने उदाहरन गैया। माने रिउमार मोनसे सोलिबाय थादों। बिथाङा माने बिस्वजित दैमारि सारजों लोगो हमलायबाय थादों माने बिजेपिआव हाबनो थाखाय बेबायदि मोनसे खोनाबाय थादों। आरो बेराफारसे माने 𝐓𝐨𝐩 बसुमतारी सारजों रायलायबाय थादों होननायबो खोनाबाय थादों। खिन्थु बाथ्राया बेसेबां माने क्लियार एबा सैथोथि दङ जों बेखौ बुंनो हाथ'आ आरो ना। जेब्लानाखि बिथाङा माला गाननाय नङा जे बै समाव हाराबामुलारि सार होननाय बायदि बिथाङा जेब्लानाखि माला गाननाय नङाना अब्लासिम बेखौ जों बुंनो हाया बे पार्टियाव जयेन जादों होननानै। दा बिदिनो पार्टिनि माखासे फर्मेलिटिसफोर दङ ना। दा बेनिखायनो बे फर्मेलिटि बायदि बिथाङा दिनै गावनि अबहेला एबा सम होनो हायैनि खाथिराव माने पार्टियाव थानानै जुदि पार्टिनि खामानि मावनो हायाबा मा जानो नङा होमबा बेखौ मोनदांदों। आरो मोनदांनानै आं जुदि खामानि मावनो हालाबा आंनि सिटखौ आं बोरै लाबाय थानानै मा खालामनो नङा होमबा बेबो मोनसे साननाय फैयोना। गुबुन फैथों गुबुन एक्टिभ मानसिफ्रा फैगोन बिबान लानानै खामानि मावथों नङा होमबा बिदिबो हयथ' साननाय फैदों आरो सारनियाव माबा माने गोसोआव आरो। ओंखायनो बिथाङा दिनै गावनि मोनदांथिफोरखौ एबा गाव मा बुजिनानै पार्टिनिफ्राय बारखो बेखौ जों बुंनो हाला। नाथाय बिथाङा जों रावबो रोखा बुंनो हायाखि बिथाङा आरो गोदान मोनसे राजखान्थि दोलोआव हाबफिनसिगोन होननाबो जों बुंनो हाया। मानोना वी आर नट क्लियार नङा होमबा जों रावबो क्लियार नङा। गथिखे मिजिं थिदों बिथाङा उननि समफ्राव मोजां मोनसे ससियेलि खामानि मावनो ओंखारगोन बा बिथाङा जायफोरनाखि पार्टियावनो जयेन जाया मानो मोजां मोनसे पार्टियाव जयेन जानानै माने समाजनि नङा होमबा बा ओनसोलनि खामानि मावनो थाखाय बिथाङा आरो आग बारायफिनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरोखि। मानोना नोंथांमोना नाय जेसेबां समाव बिथाङा बिपिएफआव थादोंमोन बिपिएफआव थानाय समाव खाम्पा बरगयारी सारनि माबा मोनसे ओरैबायदि ससियेलि माखासे गोहोम खोलैनाय गाज्रि गोहोम गोलैनाय बेफोरबायदि बाथ्रा दिनैसिम बे बुंफेराखै। बेनाव लिडारनि गुन दं लिडारनि जयग'था गुन दं खाम्पा बरगयारी सारनाव मिथिबायना। सोरबाया माबा मोनसे बुंनो हागौ पलिटिकेलि एंगेल नायनानै खिन्थु गासिबो बाथ्राखौनो जों पलिटिकेलि एंगेल नायजाजोबा ना। जेन'बा बिथांनि मोन्दांथिखौ जों बुजिनांगोन बिथांनि गोरबो गोसोनि सानस्रिखौ जों बुजिनांगोन नङा होमबा। दा जों गासैखौबो जों राजनितिक नोजोर नायजोबोब्ला जोंनि समाजा डेभेलप जाया आरोखि। दा बिथाङा नो डाउट एसे माने पलिटिकेलनिजोंनो गावनि लाइफ केरियार जाबोनाय नङा होमबा गावनि लाइफखौ दाबोनाय हयथ' बिथाङा फिन आरो गुबुन राजखान्थियावबो थांफिननो हागौ जों बेखौ दा रोखा बुंनो हाया आरोखि। दा बाथ्राया बेनो जाहैबाय मा सैथो जाबायखि बिथाङा पार्टिनिफ्राय ओंखारबाय आरो माब्ला गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जयेन जाफिनगोन माने जों बेखौ बुंथ'नो हाया आरोखि। दा बिथाङा जेब्लानाखि बारगोन आरो जेब्लानाखि बिथाङा बारनानै गुबुन राजखान्थि हान्जायावहाय माने जयेन जागोन अब्लासो जों बुंनो हागोनखि नंमारगौ थारैनो खाम्पा बरगयारी सारआ गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा दोलोआव थामारबाय होननानै जों बेखौ फिल खालामनो हागोन आरोखि। खिन्थु आंबो फिल खालामदों आरोखि बिथाङाथ' राजखान्थिनिफ्राय फैनाय नालाय ओंखायनो बियो जायखिजाया राहायैबाबो अबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव बारगोन एबा
निश्चय बियो पलिटिकेल पार्टियावनो थाफिनगोन आंबो बिदिनोसो फिल खालामदों आरोखि हयथ' बिजेपियाव हयथ' इउपिपिएलआव बा कंग्रेसआव बा गाव माजों चयस जादों गाव बबेयाव थायोबा समाजखौ सिबिनो हागोन बायदि मोनदों बेफोरबायदि मोनसे राजखान्थि हान्जायाव बे थागोन आरोखि सारा बेखिनियानो आं बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै होनाय जाबाय आरोखि मोननायखाय बिथाङा रिजार्भेसन लेटारखौ गावनि पेजआव हगारनायखाय आरोखि बेखिनियानो थेंक इउ